Good evening. I hope so. नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ. आं दा नै माने सासे लोगोनि हाबा जानो थांगासिनो खैला मैलायाव माने दासो माने टाइम मोनबायथ' दासो ओंखारदों आरोना एराउन्ड दाथ' माने 3:30 जाबाय स' थांसै बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर मोजां मोनोबा आग्रामा ब्रिज मिलने वाला है अभी What a view! Ransraw view. Keran जानानै दङ. क्या view है? Right. पिकनिक स्पॉट मिलने वाला है आगरा का. डेजिंग फेस्टिवल होता था अभी डेजिंग फेस्टिवल भी नहीं है बट प्लेस इज ब्यूटीफुल ऑलवेज ब्यूटीफुल आई लाइक द प्लेस मुझे बहुत पसंद है ये जगह यहाँ का द ट्रीज ग्राउंड्स वाइट कलर्स दिस इज द वन स्पॉट picnic spot नायलांबाय थादो लोगोफोर मोनहांहां जाबाय हाबाखौ लोगोनि हाबानि न'खौ नै लोगोफोर मोनफैबाय सिङाव थांसै चलो Long jauh dah lah. Ui, ngồi về nữa. Dulhana, lagi. Ini lega sope bay lega per. Sope bay lega ni habayau. खुलुमबाय वेलकाम डाइरेक्ट ओंखाम जानो हाबखाबाय जोङो माने एकदम टाइम जाबायना गामिनि हाबा स' जानोसै दे लोगोफोर दोनथ'बाय